बहुत गोबावनि उनाव विलाजियो मलाव फैदों काटारनि बयनिफ्राय मोनसे लाइक वान अफ द बिगेस्ट मल आरो बिउटिफुल मल बेवहाय फुरा साननि आरो हरनि जोमैखौ नुनो हायो ओमफ्राय आङो दिनै ट्रेडिशनेल ड्रेस गाननानै फैबाय ओमफ्राय दायो जों थांगासिनो साननि बिभागाव नै बियो मोनानि दै बियो मोनानि जोमै बेखौ होनो मोनानि जोमै ओमफ्राय जों दायो थांगोन साननि जोमैयाव फारसे थांगासिनो जोङो साननि जोमैनि फारसे ओरैबायदि मोजां नुयो आरो बे मलखौहाय नै बेनो जाबाय सानावनि जोमै दै साननि जोमै बियो बे साननि जोमैयाव थांगासिनो सिन पकड़ेंगे हेलो गाइस दख'ना लादों साननि बिभागाव फैबाय दायो बे साननि जोमै मारै नुदों दख'ना गाननानै जोबोद मोजां लानानै साहा लोंनो नागिरदों दायो मोजां नुदों बेयावनो साहा लोंनो खेला जाबाय थादों नैयावहाय गथ'फोरनि खेला हकि माबा माबि खेला जादों गथ'फोर नङा दै गिदिरफोरसो हकि कम्पिटिसन जाबाय थादों मैं देख रही हूँ खेला जादों खेला हकि खेला जादों वाव टी टाइम हाँ नाक में लाके इधर पे घुसेड़ आंनि मादैखौ नायनो थाखाय आंनि मादै रसिता गिदिर मादै आंनि गिदिर मादैखौ नायनो थाखाय रुको आङो बे मलाव फैनानै दख'ना गाननानै फैनो बिराद इच्छा दंमोन दिनैहाय बे इच्छायाबो फुरा जाबाय आङो बे मलाव दख'ना गाननानै फैनो बिराद इच्छा दंमोन बे इच्छायाबो दिनै फुरा जाबाय जा गोसो दंमोन बे मलाव आं दख'ना गाननानै फैनो थाखाय ओमफ्राय दिनै फाइनालि गाननानै फैनो हाबाय आरो फै नायनो हागोन Hello. Hi. How are you? How are you, Madai? Fine. Fine, beautiful. दायो जों नाव गाखोनो थांगासिनो नाव गाखोनो थांसै जोङो दायो ओरैबायदि मोजां आरोना बे मल अफ काटारा भिलाजियो मला जाबाय एन्ट्रि बेयाव आं आगोलबो फैखांबाय खिन्थु दिनैहाय स्पेसियेल मोनदों मानो होनबा आं दिनै आङो बहुत गोबावनिफ्रायनो दख'ना गाननानै फैनो होननानै सानबाय थानायमोन बे जायगायाव ओमफ्राय दिनै आं फाइनालि दख'ना गाननानै फैबाय ओंखायनो आं बिराद स्पेसियेल मोनदों आरो दिनैहाय We cannot touch this. That's the water. I will make it. Wait. It's video now. Smile. We can touch this. We can touch it. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp ये इधर पे क्यों ज्यादा लोड पड़ रहा है
यहाँ पे बैठने जैसा है ना जों दिनै काटारनि गामिखौ देखायनो लाबोदों गामि नङा हाजो काटारनि भिलेज काटारनि भिलेज काटारनि हिल्स काटारनि हिल्स खासोना काटारनि हाजो काटारनि हिल्स साथाम बर' सिख्लाफोर ओइ नै बे माबाया थ' दिनै बिराद बेरायबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै थेंक इउ सो माच एभरिवान लाभ इउ सी इउ नेक्स्ट भिडिअ